Hai logoफोर नै जोंहा दिनै मंगलबार बाजाराव अमा बेदर बायदों नायदो बेदरा माबायदि नाय लोगोफोर जोंहा अमाखौ मायदिखौ जायो हारा सब हारा गोजा दा नुगोन मायदि जायो मायदि सङो बिदिखौसो जानांगौ दा मैनालि बिफाया गोदाग्रोबाय गोदानानै लाग्रोसै नायलांदो दा मायदि सङो अमाखौ सुनानै लाग्रोबाय साफा सुनानै लाग्रोसै सुबाय नै मुखुरजों सुबाय बेदरा बरिया मोजांखा नै बरिया मोदोम मेजेम लगायल'थाय बिदि हारानि सिङाव मा थायो मिथिगौ गिहि थायो गिहि बे जाहैबाय केलसियाम सक्तिनि थाखाय मोजां बियो सोबख'नानै जानांगौ जायो एवनो नाङा दे ओरैनोसो गाबहोनांगौ बयल नालाय बयलसो संगोन
जानोसै नै दानिया जानोसै नै होजोब्बाय थोरसियावनो लाजोब्बाय गासिबो अमा हाराखौ बेगें गोजा बयल जेबो होआखै बेयाव नैबे नानिनि ना बे थोरसियाव लाजोब्बाय नैबे जाहैबाय कफि आलु बल नै जाखांबाय दा आंनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय नोंथांमोनहा भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो आरो बेल आइकनखौबो थुनानै होदो आरो साबस्क्राइब खालामना होदो बाय बाय।